बर' हारिनि थाखाय गोलाव सम संग्राम खालामनानै जोबथेसालियाव थानांनाय एनआईए केस नांनाय गहपुर हालामनि सनारिजान गामिनि कान्तेश्वर नार्जारी बिथाङा बे समाव जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैबाय। थारैनो गोलाव सम बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनाय गावनि आगोमा जिउखौ बर' हारिनि थाखाय बावसोमनाय कान्तेश्वर नार्जारी बिथाङा बे समाव उदां अख्राङाव फैबाय। बिथां बारग' एनडिबि कान्तेश्वर नार्जारी बिथांखौ बिश्वनाथ जिल्ला बारग' एनडिबिआ मैयानि सानाव बरायहैदों आरो बिथांखौ बरायनायनि उनाव जे बे समाव सोरखारखौ खावलायदों जे बे समाव बिथांमोननो जाखिनि आद्रा थानाय जाखिनि बारग' एनडिबि दं, जाय बिथांमोना जोबथेसालियाव दं, बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय राहा लानांगौ आरो बेनि अनगायैबो बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव बिथांमोननि सोलिनायनि थाखाय आथिखालनि बिटिसिनि खुंथाय एबा खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारी बिथांखौ बिथांमोननि थाखाय मोनसे राहा खालामनानै होनांगौ आरो बेनि अनगायैबो बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव जे एनडिबिनि थाखाय थिखानाय जे रिहेबिलिटेशन एबा बिथांमोननि थाखाय अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइ होनायखौबो बे समाव खामानि मावनानै होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों। मानोना बिथांमोना गोलाव सम बारग' एनडिबि महरै एबा एनडिबि महरै बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनानै दा उदां अख्राङाव फैबाय आरो बिथांमोननि बे थांना थानायनि थाखाय एबा जिउ खुंनायनि थाखाय जाखिनि सिगांनि सरकारा जाखिनि रिहेबिलिटेशन होदोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोननोबो होनो थाखाय खावलायदों आरो सोरखारनाव फोथायनाय लाखिदों जे बे समाव सोरखारा बिथांमोननो जे थि रोखोमाव रिहेबिलिटेशननि खामानिखौ मावनानै होगोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों बे समाव बिश्वनाथ जिल्ला एक्स एनडिबि बिथांमोना आरो सोरखारखौ खावलायदों जे सिगांनि सोरखारा जाखिनि केसफोरखौ मावनानै होबाय थिग बेबायदिनो आथिखालनि सोरखार एबा हाग्रामा महिलारी दैदेननाय जे सोरखाराबो बे समाव बिथांमोननो एबा एक्स एनडिबि फोरनि जाखिनि आद्रा थानाय हाबाफोर जे केसफोरनि सायाव खामानि मावगोनखौ मिजिं थिदों एबा मावगोन होननानै फोथायथि बाथ्राखौ फोरमायथिदों बिश्वनाथ जिल्ला बारग' एनडिबि आफादा। दा जों बेखौनो जोंनि इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबिनि जानानै दिनै जोङो नैबे बिथां कान्तेश्वर नार्जारीखौ जोङो दिनै बिथांनि न'आव फैनानै दिनै जोङो बिथांखौ लोगो हमफैदों आरो बिथांखौ खौरां लाफैदों। बेजों लोगोसेनो दिनै जोङो मिया बिथाङा उदां अख्राङाव ओंखारबोबाय। बेजों लोगोसे जोङो बिथांखौ दिनै जोंनि खौसेथि आफादा दिनै जों बिथांखौ खबर लानायजों लोगोसे साबायखर बावनायजों लोगोसेनो दिनै जोङो बे दिनैनि जेनुखि बेलायाव जों खौरांनि गेजेरजों जों फोरमायनो सानो बिथांखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनो हानायजों लोगोसे बिथांनि न'खर आरो बिथां गोजोननायखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो फोरमायनायजों लोगोसेनो दिनै जोङो जिनोखि माखासे आरोबाव थाबावनाय जेलाव दंबावो बिथांमोनखौ जोङो नैबे दा जिथुनिखि सोलिबाय थानाय सरकारनि सायाव बिथांमोनखौ जोङो रिकुवेस्ट खालामो बिथांमोननि जिथुनिखि दा थाबावनाय जेलाव थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौखौ जोङो मिजिंथियो आरो बेजों लोगोसेनो माखासे जोंनि बाहेरायाव थानाय केस सोलिबाय थानाय जेनाखि दंबावो बिथांमोननि केसखौबो बिथांमोनखौ फोजोबना होगोन बा केसखौ सिफायना होगोनखौ जों सरकारनिसिम बा बिटिसि सरकारनिसिम जोङो खावलायहरो आरो लोगोसे थांनाय सिगांनि जिथुनिखि सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा मावबोबाय बे मावबोनायजों लोगोसे बिथांमोननि ट्राम्पसा जोबनायजों लोगोसेनो दिनै जोंनि जेनाखि गोदानै दाजानाय सरकार बिथांमोना जोंनि जिनिखि जेलाव थानाय बाहेरायाव थानाय जेनिखि रिहेबिलिटेसनखौ मोनफुङिखौ बिथांमोना मावनानै होनांगौखौ आङो मिजिंथियो आरो जेनिखि दुखु खस्थ'जों दिनैसिम 7 बोसोर सोरबा 12 बोसोर
14 बोसोरसिम जेलाव थानाय माखासे सुबुंफ्रा बा माखासे सोद्रोमाफोरा बिथांमोना दिनै जिनोखि सरखारनिफ्राय मोनसे अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेनिखायनो आं खावलायो दा जिथुनिखि सोलिबाय थानाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सरकारा जेन बिथांमोननि सायाव थाबैनो बिथांमोननो सोलिनो थाखाय रिहेबिलिटेसनखौ होयो। आङो दिनै नैबे निउसनि गेजेरजों बेखिनिखौ आं फोरमायथिनाय थाबाय। XNDB जानानै जों जिखिनि मैया जिखिनि बिथां जाहा मा नाम कान्तेस्वर नार्जारि बिथाङा मैया 12 बोसोर जेल जाना मैया गबोदों। जों माने XNDB हिसाबै गासिबो जों गोजोननाय मोनदों। माने जाहाथे आरो माने उनफ्राव जिखिनि गभर्नमेन्टआ जोंहा आसा दं, गभर्नमेन्टनि सायाव 100% जों फोथायनाय दं। दानि गोदान गभर्नमेन्टआव जायफोर थाबोबावदों बेखौ इमिडियेट सारमोना जा बानायगोनखौ जोंहाबो फोथायनाय दं। मानो होनबा जायनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनानै दिनै बे पर्यायाव फैदों नालाय, बेनिखायनो उननि पर्यायाव जिखिनि थाबोदों जेलफ्राव, सोरबाया गुवाहाटि जेल दं, सोरबा तेजपुर जेल दं, सोरबा क'क्राझार जेल दं, सोरबा नैबे मरिगाव दं। बेफोर इनिसियेटिभ माने गभर्नमेन्टआ थाब एक्सन लानानै बे बुस्थुखौ थाबनो फोजोबनांगौ। आरो बेफोरनि बेलायाव जिखिनि केसफोर दङ, केसनि बेलायावबो दा बर्थमान हाग्रामा सारनि दैदेननायाव बे बुस्थुआ थाबनो जोबगोन होननानै आं माने 100% फोथायनाय दं।